किडनिखौ आंनि फिसानो गथायसिगोन आं। आंनि फिसालाया किडनि डेमेज जाजोब्बाय। आंनि किडनिखौ आं फिसानो दान होनो होननानै सानदों। जोनोमगिरि बिमाया मेगनाव मोदै लानानै बुंदों, फाहामथाय होनो थाखाय जि हायो थाइसे थाइनै रांनि अनसुंथाइ हरनानै रायजो राजाफोरनाव थाइनैसो रां मोनगोन खोमा होननानै खावलायदों। आरो आंबो लोगोसे आथिङा बायनानै दङ आरो आंनि फिसायाबो प्रेसार स्ट्रक जानानै दङ। मोनसे समनि आम्बारि सरुभेरा दालाइ एबसुनि बारग' आफादगिरि लोगोसे कुमारिघाटा UN एकाडेमिनि BSc फोरोंगिरि अबं बसुमतारिया किडनि गाज्रि जानानै गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दं। जोनोमगिरि बिमाया मेगनाव मोदै लानानै बुंदों, रायजो राजाफोर, आंनि फिसालाया किडनि गाज्रि जानानै दं। अन्नानै आंनि फिसाज्लाखौ किडनि सोलायनानै फाहामथाय होनो थाखाय जि हायो थाइसे थाइनै रांनि अनसुंथाइ हरनानै मदद हो। लोगोसे आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखार लोगोसे तामुलपुर बिधान सभा बियाबनि MLA जलेन दैमारी आरो दारांगाजुलि बियाबनि MCLA बिजितगोरा नार्जारी बिथांमोननिफ्राय मदद हास्थायदों। किडनि सोलायनो थाखाय गोबां लाख रांनि गोनांथि जाना दं। अबं बसुमतारिनो अबं बसुमतारिनि बेरामखौ फाहामथाय होनो थाखाय नखराव थानाय गासै हा-हुफोरखौबो फानजोबनांबाय। जेबो राहा लामा गैयैलाय रायजो राजा नोंथांमोननिफ्राय जा हायो अन्नानै रांनि अनसुंथाइ मोननो हास्थायदों। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना जा हायो अनसुंथाइ हरनो खावलायदों। बेरामजों भुगिनांनाय अबं बसुमतारी आरो जोनोमगिरि बिमाया। एकाउन्ट नम्बर 325310468663 IFSC SBIN 0009147 मबाइल नम्बर 8011186866। आंनि फिसालाया किडनि डेमेज जाजोब्बाय। बिनि थाखाय आङो रायजो राजाफोरनाव थाइनैसो रां मोनगोन खोमा होननानै खावलायदों। आरो आंबो लोगोसे आथिङा बायनानै दङ आरो आंनि फिसायाबो प्रेसार स्ट्रक जानानै दङ। आंनि किडनिखौ आं फिसानो दान होनो होननानै सानदों। आंहा रां रुफानि जेबो गोनांथि माबा गैया। आङो फैसा थाखा सोरबा अननानै होयोबा आंनि फिसानि थाखाय बेमार आजाराव फाहामनो, किडनिनि थाखाय फिसाया जोबोद बिपदाव गोलैनानै दङ। थांनानै थानो बहुद आसा आंनि फिसाया। आंनि किडनिखौनो होनानै आङो फिसाखौ बासायनो सानदों। आरो आं रायजो राजा जायगानि गिदिर गिदिर मानसिफोरनाव थाइनैसो रां मोनगोन खोमा होननानै खावलायो। आङो जेबो उफाय गैया मा खालामनो। फिसाया बिराद बिपदाव दङ। प्रमद बर' सारमोनखौबो आं थाइनैसो हेफाजाब होगोन होननानै खावलायो। दा न'खरनि थासारिया जोबोद गाज्रि जानानै दङ। मानो होनबा आंनि फादाराबो बावैसो प्रेसार स्ट्रक जानानै गोग्लैनानै दङ। दा माथो गैया, जेबो मावनो हायाखै। आरो लोगोसे थांनाय बैसागुआव आइयाबो फिस्लायनानै गोग्लैनानै आथिङानो बायनानै दङ। आरो बिनि सायाव दा आंहाबो किडनिया बेबायदि जानानै दङ। बेखायनो न'खराव जोबोद गाज्रि अबस्था थासारियाव दङ दा। बेनिखायनो अननानै रायजो राजा नोंथांमोनखौ आरो आंनि लोगोफोर आरो मानगोनां गासै दैदेनगिरि नोंथांमोनखौ जेखिनि हायो आंखौ आंनि किडनि ट्रान्सप्लान्ट खालामनायाव गोनांथि जानाय एसेब्लाबो अनसुंथाइ होगोन होननानै आङो गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामनाय थाबाय। खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि अबं बसुमतारी। आं आम्बारि सारुबेरा गामिनि। आङो थांनाय गोलाव बोसोर समनिफ्रायनो किडनियाव अन्थाइ जादोंमोन। बे अन्थाइ जानायाव रङिया स्वास्थि मेडिकेलाव आं खनसे अपारेसन जाखांबाय। बे अपारेसन जानायावहाय आंना सार्जारि जानानैबो थांबाय बोसोरनै सिगाङाव। दा बे अपारेसन जानायाव आंना एसे रं ट्रिटमेन्ट जानाय बायदि आं मोनदों। दा बेनिफ्राय आंना किडनियाव इनफेकसन जानानै दिनै आं किडनि फेलार जानानै दङ आंहा। दा बेखायनो आंहा किडनिखौ बावैनो ट्रान्सप्लान्ट खालामनायनि आं थांखि लादोंमोन, नाथाय थाखा फैसा सौहायाखै। दा जेसेबां हा हु दं आं गासैबो फानबाय, अब्लाबो सौहायाखै। दा थोजासे फैसा मोनस्लाबाखै। बेनिखायनो आङो जाहाथे डनार हिसाबै आं किडनिखौ लानो थाखाय आं आइखौनो सायख'दों। जोंहा न'खराव रायलायलायबाय, बयबो सावरायबाय। दा आइया मोजाङैनो दङ, आइनि किडनिया सोलिगोन आंनि थाखाय। दा आइयाबो आंनो मोनसे किडनिखौ
डनेट खालामनो नागिरदों आरो दा बेनिखायनो आंहा बे आंनि किडनि ट्रान्सप्लान्ट खालामनायाव गोबां रांनि खरसा दङ जिहेथु बेनिखायनो आङो अननानै रायजो राजा नोंथांमोनखौ थाइसे थाइनै जि हायो हेफाजाब होनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय। लोगोसे जोंनि बिटिआर सरकार प्रमद बर' सार आरो खाथिनि जोंनि एमएलए एमजिएम सारमोननिफ्रायबो एसे एनै हेफाजाब मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बेखिनियानो।